बड'फा गोजोरथियारि मावथांखिखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव थांनाय बोसोरनि बायदियै दखरानि गेजेराव देग्लायबो नैथि 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ एसबि बड' गोजौसिन गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव 2 आरो 3 सेप्तेम्बर साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। दिनै गिबि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोहोनाय जायो। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि तेनजिं बर' बिथाङा फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म हाबाफारियावनो नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एमएसि इएम मलेन्द्र नार्जारि बिथाङा। दिनै गिबि मेचआव गेलेयो गगामुख एफसि आरो गेजेरजुनाय एफसिनि गेजेराव जायो। बड'फा गोजोरथियारि मावथांखि जेनाखि फुटबल बादायलायनाय बे नैथि एडिसन बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव आङो बेखेवना होफैनानै गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बे जाखांफुनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जेनाखि गेलेनायनि स्किलखौ मोजां रोखोम सोलोंना लानानै जेनाखि दावगालांनो हायोबा बिथांमोननि लाइफआ जाफुंसारगोन आरो लोगोसे बे जाखांफुनाय गथ'फोरखौ खावलायदों बे फेग्रा मुवा निसाजुक्त बुस्थुनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावनि लाइफआव गसंनानै गावखौ प्रतिष्ठा खालामनो थाखाय जाफुंसार खालामनो थाखाय गावनि जिबनखौ बे बैसोआनो केरियार दानायनि बैसो बेयो। बे समाव आं खावलायदों 25 बोसोर दा 13 बोसोर जाखाबाय आरो 12 बोसोरखौ बिसोर खस्थ' खालामनानै मोजां फरायोबा मोजां गेलेनाय आयदायाव मोजां रोखोमनि माबायोबा 25 बोसोराव गावनि केरियारखौ दाफुंनो हायो। मानोना 25 बोसोरावनो डक्टर इन्जिनियार एपिएस आइपिएस एग्जाम गासिबो कमप्लिट जाजोबो। ओंखायनो आंनि बे जाखांफुनाय गथ'फोरखौ खावलायगोन 25 बोसोरखौ खस्थ' खालामनानै फरायनाय हक गेलेनाय आयदायाव हक गासैयावबो मोजां रोखोम नाजायोबा गावनि फिउचार लाइफआ गोजों जागोन बिथांमोननिया। बेखौनो खावलायदों आं दिनै। लोगोसे जोंनि दानि कम्पिटिटिभ मुगायाव फरायनायाव हक गेलेनायाव हक गासैयावबो मोजां रोखोमनि नाजानांगोन। मानोना बिनि अनगायै जेबो गैया थारमाने मोजां रोखोम नाजानाय कुवालिटि इडुकेसननि खोथा बुंदों जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जेरैहाय मोनसे बर'फोरखौ मास्टारेस गेरेमसा माहारि दानायनि थांखि दं। बिथांनि थांखिखौ जाफुंसार होनोबा जोङो जेनाखि जोंनि दानि फरायसा आफादनि नाजानायाव जोंनि बर' माहारियारि आफादफोरनि नाजानाय बेफोर गासिबो नाजानायखौ जोङो गासिबो गार्जेनफ्राबो कपारेट खालामनांगोन। होमबासो जोङो जोंनि बर' माहारिखौ बुहुमाव मास्टारेस दानो हागोन। सासे फरायसाया फरायनायजों दिनैनि दिनाव स्पर्ट्सनि थ्रुयै गेलेनायनि थ्रुयै गावनि लाइफखौ केरियारखौ दानो हायो। बेनि दिनै स्पर्ट्सनि गेजेरजोंनो साख्रिनि गोबां आर्मि हक डिफेन्स हक बायदिसिना डिपार्टमेन्टआव साख्रिबो मोनगोन स्पर्ट्सनि थ्रुयै। ओंखायनो आं गासिबो खावलायगोन आरो स्पर्ट्सखौ फरायनायजों लोगोसे स्पर्ट्सखौ लांफानांगौ। मानोना फरायनायल' मोनसेल' थांबा बेवहाय आद्राबो जानो हागौ। खिन्थु स्पर्ट्स खथा बायदिसिना खथा थायो नालाय बेफोर आयदायावबो माबानो हायो थारमाने कम्पिटिटिभ खालामनो हायो। फैबाय थानाय समाव माबायदि बाहागो लागोन सारा? आङो दिनै जेनाखि आनसलिक कमिटिनिफ्राय जेनाखि मोनसे टिम फैदों बेफोरखौ आनसलिक लेभेलाव मोजां रोखोमनि कचिं होलायोबा गुबुन जायगायावथ' एकाडेमि दं, स्पर्ट्स एकाडेमि दं। बेफोराव एकाडेमियाव एडमिसन लानानै फिस होनानै सोलोंनो हायो। खिन्थु जोंनियाव बेफोरबायदि गैया, एकाडेमि गैया जोंनियाव। थेवबो जोंनि माहारियारि आफादफ्रा जोंनि स्पर्ट्स एस'सियेसनफ्रा आरो जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलाबो सम सम कचिं होयो। बेफोरबायदि कचिं होनायाव बाहागो लायोबा निस्सय इमप्रुभ जागोन आरो बेफोर। जोंनि फरायसाफोरा माखासे उन्दैनिफ्रायनो गेलेनानै बिथांमोना गोजौ लेभेलाव थाङो। बिथांमोना आरो गोजौ लेभेलाव थांखांनायनि उनाव माखासे रांनि सुबिदानि सायाव गोबां फरायसा एबा गेलेगिरिफ्रा फावसायनानै थाफिननांगौ जायो। दिनैनि दिनावथ' मोजां गेलेगिरिफ्रा रावबो बिदि गोलैना थायाखै बादि मोनदां। मोजां जायनाखि एक्सिलेन्ट मोजां पारफरमेन्स देखायगोन, मोजां गेलेगोन बेखौ दिनैनि दिनाव आसाम फुटबल एस'सियेसन दङ। डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्रायनो सायावबो लाङो। बेफोरबायदिनि गेजेरजों बिथांमोना आरो लोगोसे जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिल आरो बिटिआर आरो नैबे दा गोदानै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेयावहाबो फरायनायावबो लोगोसे स्पर्ट्सआवबो जलफानि मोनसे अनसुंथाइ होयो। दा बेफोरखौ मोजां गेलेयोबा डिस्ट्रिक्ट लेभेल बा स्टेट लेभेल गेलेयोबा मोजां रोखोमनि अनसुंथाइ होयो आरो जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलावथ' डिस्ट्रिक्ट प्लेयारफोरनो 10,000 होयो आरो स्टेट नेसनेल गेलेयोबा 25,000
रांखावरि अनसुंथाइ होयो आरो